जों दिनै त्रिपुरा माथ्रानि जत एक्टिभलि दाना लागाय कायसासिनि मिटिं आसुगलायहा मिटिंनि जागा हालाय सेबादन रवाजापारा हाई स्कुल एसबी स्कुल दिनै मेन आसुग माने एजेन्डा हा जोंनि भिलेज मेनेजमेन्ट कमिटिनि तियै जों आसुगलाया 18 बिसिनि भिलेज मेनेजमेन्ट कमिटि दरे तावबो जों आरो 6टा राव बाकी तहना आरो मोटामोटी जत जों कमिटि कमप्लिट खायजा लाय तिनि जोंनि मिटिं दरे फाय मानजा जोंनि YTF नि भाइस प्रेसिडेन्ट सात्तिकेन त्रिपुरा बोरां कक्थार सानाबाय आं बनो आरो बेला बेला हामबाय जोंनि जे एक्टिभ कमिटि मेम्बार न तै जों तिनि जे एक्टिभ कमिटि से 18टा भिलेज रुपेश्वरीनि आन्दार आसुलायहा तिनि रक साबलायहा जों साबलायनि परे जों नुखा जे प्राय 3-4 बছর जों जे ब्लगाव फबजाय तुमानि बीजेपी रखबाय ते अबनो बतै जों किसाकाव सालकेर ते जत बसियो 2026 सिनि जे इलेक्शन उंनाय ओ इलेक्शन अब सिनि आनरसै तुंनाय सिनि बबागाराय तुंनाय कारण कोनो दिन तुइनि खुम हापुङो कोनो दिन आसेग्ला एवं जन्मबो उंग्ला अब जत बसियो अबनि बागै आं सिनि एक्टिभ कमिटि रावनो बेला बेला हामबाय मारो बुसकांनि जे जों कायसा मुभमेन्ट ओ मुभमेन्टनो तुइ तुनि जों इरो क्राखले क्रक सामानि बागै अबनि बागै आं जतन खाखयो जे जों आगामी दिनो बेहले सिनि जे बवागारनि जे इमां सिनि जे त्रिपुरासानि इमां ओ इमांनो सासे थानायनि बागै जों हामिसाय चाइटुक दङ बवागारनि बुसकांतै अबनि बागै आं जतन बेलायना हामबाय दिनै मिटिं यारनो बागै long live Bobagara long live Tipramutha long live Tipramutha long live Tiprasa long live Bobagara ke Bobagara ke hambai jotno